मन्थ्रिनि अनसुंथाइ बिथांखिनि गेजेरजों चिराङाव मन्थ्रि इउजि ब्रह्मआ मुलाम्फागिरिफोरनो चेक गथायदों। गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ बिथांखिनि गेजेरजों चिराङाव मन्थ्रि इउजि ब्रह्मआ मुलाम्फागिरिफोरनो चेक गथायदों। कभिड महामारीजों फिसाय खोमानांनाय आइजोफोरनो आसाम सरकारा रांखान्थियारि अनसुंथाइ होनायनि थाखाय बिथांखि फोसावदोंमोन। बेबायदियैनो दिनै चिरां जिल्ला बेंगिरि मावखुलियाव थानाय सावरायनमायाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों कभिड महामारीजों फिसाय गोमाजानाय आइजोफोरनो गिबि मन्थ्रिनि रान्दि अनसुंथाइ बिथांखिनि गेजेरजों आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव चेकखौ राननानै होयो। चेक राननाय हाबाफारिनि उनाव मन्थ्रि ब्रह्मआ गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ बिथांखिनि गेजेरजों कभिड बेरामजों फिसाय खोमानो गोनां जानाय आइजोफोरा नखर सामलायनाय बिथिङाव एसे रेजें जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिजिं थिनाय फोरमायो। गुबुन फारसेथिं बे बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फा मोननो हानाय मुलाम्फागिरि आइजोफोरा गोजोननाय फोरमायो। कर'ना जे कभिड-19 होननानै जायखौ बुंनाय जादों, कर'नानि जे मोनसे पेन्डेमिक, दा बिराद गोबां मानसिफ्रा थैबाय आरो ओरैबायदि न'खर गोरिब न'खराव फिसायफ्रा थैनानै थांबाय आरो बिनि बिसि-बिसिया माने रान्दि जाबाय आरो जायफ्रा खुनु माने रां खामायनायनि गुबुन लामा गैया, गथ' गथाय नायनांगौ, फोरोंनांगौ, बे न'खर नायनांगौ, बेबायदि गोरिब न'खरनो रांनि अनसुंथाइ होनो थाखाय एककालीन साहाय्य हिसाबै 2.5 लाख थाखा मुख्यमन्थ्रिनि जे बिधवा आसनि बे आसनिखौ खालामनाय जादों आरो इतिमध्ये चिरां जिल्लायाव 13 जनखौ माने फार्स्ट लिस्ट हिसाबै आङो बाहाय दिनै होफैबाय। किन्तु बे लिस्टआ माने जोबथा लिस्ट नङा। जेसेबां थैगोन बेबायदि केसाव सोरबा बिधवा जालांगोन बिसोरनो रान्दि जालांनाय मानसिफोरनो साफ्रोमनोबो जों होलांगोन। बाहाय खालि मोनसे कन्डिसन दङ जे 5 लाखनि बारा जायफोरनि न'खरनि आय बिसोर मोननाय नङा आरो जायफोरनि न'खराव साख्रि लानाय मानसि दङ, सरकारि साख्रि, बिसोरनो होनाय जानाय नङा। थ' बेखौ नोजोर होनानै इभेन सोरहाबा जुदि सोरबा माने मास्टार रल एबा गुबुन गुबुन माने माबायाव खामानि मावगासिनो दं, बिनि आयआ जुदि 5 लाखनि बारा नङाबा बिसोरबो मोननो हागोन। थ' आरो बेजों लोगोसेयैनो उन्दैफोरनि जि मोनसे आसनि, शिशु आसनि, बेनि गेजेरजों जायफोरनि बिमा बिफाया थैलांनानै गथ'फ्रा मावरिया जाबाय बिसोरो 3,500 मासाव मोननो हानाय बेनि मोनसे आसनि तैयार खालामदों आरो बिनि दारै माने गथ'फोरनि उनावहाय लेखा फरायनाय, थांनानै थानाय आरो गावनि जिउ दानायाव जाहाथे हेंथा फैया बेनि थाखाय बे रां अनसुंथाइखौ होनाय जादों। लोगोसेयैनो बेवहाय बेफोरबायदि गथ'फोरखौ बिसोरखौ नायनो जुदि गुबुन मानसि गैलाबा एबा कल्याण आश्रम एबा गुबुन गुबुन राहाजों मदद होनानै बिसोरनि फरायनाय, थांनानै थानायनि लामाखौ बानायनायनि थाखाय सरकारा बे आसनिखौ लादों। सेकेन्ड लिस्टआ बियो माने मोनसे समाव फैगोन, दिनै डेटखौ आं बुंनो हाया। थ' बेबायदि थैयोबा जेराव जेरावनो बिदि मोनसे थैनानै सोरबा जुदि रान्दि जादोंबा बेखौ डिसि अफिसनिफ्राय, डिस्ट्रिक्ट बे जिल्ला बेंगिरिनिफ्राय बे लिस्टखौ बानायबाय थागोन आरो बेखौ स्टेट गभर्नमेन्ट आरो केबिनेट मोनफ्रोमबो डिसिसन लायै लायै जों माने रानलांनायनि लामा लागोन। उनावहाय लासै लासै बिनि सायाव गासिबो थिग जालांगोन। खारन एसेम्ब्लियावबो जोङो डिसिसन लादोंबाबो माखासे बहुत टेकनिकेल खोथा थानायनि थाखाय दाखालिनि जे एसेम्ब्लि सेसन फार्स्ट पार्ट बाहाय बर' रावजों कुइसन खालामलायनो हायाखै। दा थालांदों, आं बेखौ नोजोर होगोन आरो बिनि सायाव रायज्लायलांगोन। माबायदि आं जोबोर खुसि जादों। फारसेथिं बे दुखुनि समाव सरकारा सुबिदा होनायनि थाखाय गोबां आं खुसि जादों आरो रंजानाय मोन्दों आरो दिनै जिउ गोमानानै थांबाय बिनि थाखाय फारसेथिं नायबा दुखु, फारसेथिं नायोबा ओरैहाय सरकारनिफ्राय सुबिदा मोननायनि थाखाय खुसि। बिनि थाखाय आङो धन्यबाद होयो इसोरखौ। माब्ला रुंसारि जानायमोन? आगस्ट मासनि दाननि 3 थारिखआव जादों। थांनाय बोसोरनि बे माहायसो माहाय जादों जों मिथिया। बे तेजपुराव जेलानाखि बिब'खौ लोमजानो थांनायाव, आबार खालामनो थांनायाव बेबायदि लोगो मोनहैदों बियो आरो जों बेखौ महरबो नुवाखै, मोखांबो नुवाखै। गोबां दुखु जादों जों रायज्लायनोबो मोनाखै। थैदोंल' होननानै जों मिथिगौ। बिनि थाखाय जों दिनैसिम बिनि दुखुखौ जों बावनो हाया। जों दुखु जायो आरो बिनि थाखाय। दा न'खरखौ माबायदि खालायनानै दं? न'खरखौ दा आं बे खस्थ'जोंनो आं दिनै सलायनानै दं। आंहा फिसा सानै दं, आंहा बिहामजो आरो बिसौ सासे दं। आंहा दिनै बिसौखौ बियो नुलांदों। बिसौखौ नुलांदों, बियो मास मोननै लोगो मोनलांदों। गोबां दुखु। दिनै हांमा थालांदों, जों रायज्लायनो मोनाखै, महर मोखां नुलायाखै। दिनै न'आव फैयोबा आं बेखौ आबार खालामगौमोन, आं जोथोनै बेखौ जाहोगौ लोंहोगौमोन।
दिनै आरो बिनि फंनायखौबो दिनै दस्रायावसो गारहैना दोनहैदों आंखौ लांनायानो बावाखै बिसोर लांनानै आंनो खिथाहैनायानो आं नुहैनायानो बावाखै बेखौ नुनायानो आं न'आव फबोबा बेसेबां आं बेखौ आदारै फेबगौमोन बेसेबां आं जोथोन खालामगौमोन आंहा गोबां दुखु दङ बिनि थाखाय दिनै नुयैनि थाखाय बेखौ दुखु थायो आंहा जेब्लायबो बिनि थाखाय हाजासे हामबाया दिनहोबाय दा जे सरकारा 2.5 लाख होबाय सरकारनि सायाव मा सरकारा 2.5 लाख होबाय सरकारानो आं जेबो सरकारखौ होगोन होननानै आं मिथियामोन आं मोनगोनखौ आं जेबो सानाखैमोन दा बुंदों मानसिफ्रा डिसि अफिसाव खबर लाहैदो होननानै बुंदों आरो डिसि अफिसाव खबर लानो होननायाव दहाय सासे सेंग्रा बुंहैनायाव आं सानदों खबर लानो होननायाव सासे बे समर होननाया लेंहरबाय आब' नोंसिनि खामानिया जाबाय होननानै लेंहरबाय आरो मैया हरावनो आरो मण्डलाबो बुंहरबाय लेखा फिसा हरबाय डिसिया नोंसोर फैनांसिगौ नोंसिनि खामानिया जाबाय होननानै डिसिया फन हरनायखाय मण्डला दिनै लेंहरनायखाय बे खामानिखौ जाबाय होननानै जों फोथायबाय आरो जों मिथियामोन बिदि सरकारनिफ्राय दिनै सुबिदा मोनगोन होननानै जोंहा जेबो टारगेट गैयामोन आरो टारगेट गैयामोन नाथाय देवानिफ्राय बेखौ थाबायनो आखायाव लादोंमोन गोबां मानसिफ्रा बादा होदों देवानिफ्राय थाबायनाङा नोंसोर खबर मोनखागोन सरकारनिफ्राय बे रांखौ मोनगोन होननानै बुंनायाव दिनै सरकारा होनायनि थाखाय गोबां बे सुबिदाखौ होनायनि थाखाय दिनै न'खराव दुखु दाहाजों दिनै बे साहाय्य होनायनि थाखाय हाजासे हामबाय होनदों आरो